Atokarok hasijak boni gairing buskango. Belai keno hambai sar songno kathar chati soktani chono chuba. তিনি ভাই প্রায় 5 টাইম তার মানে প্রায় 5 years কন্টিনিউ দুইটো স্পোর্টিং ক্লাব এভরি ইয়ার আমরা hukumo-mukumote samungna tuyui brok awareness program haikaba festival brok khlai tongo tini belai kheno phainuk phaimani bisingo ang belai appreciate ma khlaika pilawano je borokni amsuk je organize khlaina thangtani bo borok je decorate khlaimani abo totally sini own traditional ni jeta तुम्हें हिन आगे नि जरा नाई चुचु सong नि सिमिनो जे सं वाबाय सिरिगै वाबाय जे डेकोरेट खालामने अब बेलाय सिनि यूनिक अबनो सं नताम हनाय सिनि अब सिनि मं ते अ जागाबो फाय बेलाय खना आं तंग थका बरकनि आमसं नायथाव ऑर्गेनाइज खालामने व सं एवरी कम्युनिटी नो सं सेपारेट खालायलायाबो बा सेपारेट खालायनो एवरी ईयर जों अबहाय कैसे सिने 19टा कम्युनिटी नि बिसिङाव कैसे यूनिक एग्जांपल सिनि कलेज समाजनि बिसिङाव जे बरक अर क्लब नि बिसिंति खालाय मनो बरक ऑर्गेनाइज खालायथनेबो अब एवरी कम्युनिटी नि बागै मोस्ट इम्पोर्टेंट बलायखना अब सिनि नेसेसरी जों सिनि कताल जेनेरेशन फाइनाय रखनो जे सिनि ओन ट्रेडिशनल जे ड्रेस बा ओन ट्रेडिशनल जे कल्चर ओन ट्रेडिशनल नि जेटा सिनि सामुं नंगमो अब जों दिने जता सिनि तुम्हें कमाई थांमानिनो जों तेसे रिवाइव खालायनायनि बागै जे ऑर्गेनाइज खालायका आं आंनि पर्सनली आं बेलेके एप्रिशिएट मा खालायो बेलेकना हामबाय मारो अब हेक्लायनो सिनि मं बा सिनि कल्चरनो जों रमिनारनानि नांनाय एवरी कम्युनिटी रखबो अब हेक्लायनो खायना नांनाय जों सिनि कताल जेनेरेशन नो बरकनो फुनुगै बरकनो ते बोसोर मंगो तोबनानि बागै सो अब तिनि बेलाय तंथतक बिसि कतालनि जरावा तिनी पहिला तुम्हें 5 तारीख जनवरी ते 5 टाइम नि स्पोर्टिंग क्लब ने फूड फेस्टिवल है कबा बरक ने कैसे ट्रेडिशनल कैसे फेस्टिवल अब तिनी बेलेखना तंगथतक बिसिकताल नि जरावो अब हाई प्रोग्राम खालायमानै व बेलेखना तंगथगो इ प्रहासनि ज त लोको रखना जों बसकांनि बिसिनि जरावो अब हेकैनो जों खरकसानि बिसिंति खालायै जों सिने मंगमालायनानै खरकसानि बिसिंति जों सोरों मंगमानानै खरकसानि बिसिंति तेबो कताल सिनि जे कमाय थांजाना जोंते रिवाइव खालायथानैबो जों अब हाय शेयर खालायनानै बागै जरामान माने बागै आं बेलेके हामबाय मारो।